फिसा नोंसा दाला मोखां नोम्मानिया फन खालायबावदों नामा? खालायदोंमोनथ' आरो फुस्लायनो नागिरदोंमोन आंखौ ओजोंबा आं फुस्लायखौनो जायासै। फुस्लाय जानाङा दे फिसा फुस्लाय जानाङा मोजां मानसि नङा बिसोरो। नोंखौ थांबाबो बिसोरो बेसेबा खामानिसो मावनो होगोन आलाय आथानि खालायगोन मोनथिगौ नोङो? आयै मोनथिगौ आंबो। बा आरो नोम्मानैनि बै थाख्ला हौवाया खम गाज्रिखा बियो। गावनि हिनजाव आरो फिसाजोखौनो एसेबां अयथासार खालायनानै होखारहरदों आरो नोंखौ। औलै महा पाप्पिसो बिसोरो। देनाङो थैबा जमरा जागोन बेसेबा आलाय आलाय बुजागोन खोमा बिसोरो बाला। मोनथियाहाय दा माबा खालायो जमराजाफोरा बिसोरखौ। सोरनि फन फैलायखौलै दाला मोखांनिथ' नङा। हेलौ बिल्लु नायक मा खौरां? मोजांहाय आयं। ओमफ्राय नोंसोरनिया माथो खौरां आयं? मोजां आयं हाय फाय मोजां। आयं बोरमा खासिखौ गाबोन हैगासिनो। आंनि बोरमा खासिखौनो आयं? आयं औ कुकुलुकु मोना लांगोन दे गाबोनो। दे होमबा बिल्लु आयं लाबोनो होबानो जाबाय। फैसा गैथारा जादोंलै आयं जिर' फैसा नांगौ जादों। आङो बोरमा खासिखौ फाननानै बुरजा फैसा मोनगोन ना। ओमफ्राय थिगसे मेथाइ जागोन ओमफ्राय थिगसे गस्ला बायगोन ओमफ्राय माबा आलासिबो जानो थांगोन आङो बिबारि आब'लाहानियाव। ए नंगौ आयं सोर बिबारि जाखो? बिबारिया आंनि आब' बायसि दे आयं। ए आयं खासिया मा देरदोंना आंनिया देरदोंना? देरदों दे आयं। दे होनबा फिसा आङो माइ लामना होनि र' दोनथ'नोसै गाबोनो लांगासिनो दे आयं। जागोन दे बिल्लु नायं फैथारनो होबानो जाबाय कुकुलुकुमोनखौ। दे आयै पेसा आंना पेसा जासिगोन। ए बोरमा खासिखौ लाबोना होफैसिगोननो? आयै बोरमा खासिखौ फानबा आङो देनजार आमदानि मेथाइ जाखागोन। ओमफ्राय आयै आङो बिबारि आब'लाहानियावबो आलासि जानो थांगोन दे आंखौ बादा होनाङा। दे जागोन दे थांबानो जाबाय। आयै आङो बिबारि आब'मोननो गल्ला लांगोन गल्ला। एनिफ्राय बुन्दा भाजाबो लांगोन। दे जागोन दे। साना भाजा आग्लालाय बिबारि आब'लानाव साना भाजाबो लांगोन। गल्ला आरो बुन्दा भाजाबो लांगोन लांनानै जोंफोर जयै थिगसाय खुरंगा खुसियै जागोन। गोसोबा खुसि मोनखागोन। गायदेमोनखौथ' दा बोरमाखौ लांगोन होननानै खिन्थाहरबाय र'। ओमफ्राय दा सोर लांना हैगोन? आबा कुकुलुकुखौनो बुंनोसै नामा? ओमफ्राय बोरमायाथ' मानैबो समान नङालै मासेया फिसा मासेया गेदेर। ओमफ्राय दा जोंहा अबे मासेखौ लानाया गाहाम जागोन? गेदेरखौनो लानोसैखोनालै बिसोरथ' जेबो मोनथिनाय नङाना। र' नङाबा कुकुलुकु आबानियावनो सोंनि र'। कुकुलुकु आबा जों फैलाय कुकुलुकु। माथो जाखो आयै आबालै नायनाय बोरमाखौ अबे मासेखौ गायदे लानो होनाया मोजां जागोनलै? नै बेखौनो गायदे लानो होनांगोन फिसाखौ। अले आबा आंबोथ' बेखौनो सानदों फिसाखौ नायनानै होगोन आरो गेदेरखौ जोंहा लाखिगोन। है आयै नों मा जाम्बि रखमलै नोङो बेखौनो साननांगौ आरो फिसाखौ होबानो जाबाय आरोलै गेदेरखौ लाखिनानै। नङा फिसा साननायालाय सानदों थेवब्लाबो नोंनियाव खेबसे सोंनाया गाहाम जागोन होननानै सोंबाय आरो। नोंहादि बांसिन बुद्धि दङना आंनिसायबो। औ आयै औ दङथ' आरो मायबा मोनसे खामानि मावनो सानब्लाबो आंनियावनो सोंनांगौ आंनाव मोजां आइडिया दङ। दे नोंसोरो बिदा फंबाय सानैबो हैबानो जाबाय गायदे लानो। जोंसो हैनांगौ जाबाय होमबा। नोंसोर हैया सोरथ' हैनो देनाय फिसा नोंसा आफायाबो हाजिरा मावनो थांबाय थायो सोलाबनायानो थाङा।
जागोनलै जागोन खिन्थु एक्सट्रा फैसा नांगोन दे एक्सट्रा भारा जागोनलै फिसा जागोन होगोन दे आं नोंनो आंनि आबाया एसेबां खस्थ' खालामनानै बोरमा मासे हैगोन आं मानो होआ जानो देनाय गाबोन हैमार दे नोंसोर सानैबो बिदा फंबाय दे जागोन दे आयै ओमफ्राय आयै गांजेमा गोसोम रानिखौ खबर लायाखै नामा मा खौरांनो बिहा मोजांनो मालाय आपेल आंगुर मेथाइ आखाइ एकदम मार थाखायोनो सिरि सिरि जाखुमादोंनो मालाय दाख्लैबो आपेल थाइसे जाखुमादोंनो गेदेर एकदम बा मालाय बिहासो गांजेमा गोसोमनो मोनजागासिनो मालाय मेथाइ आखाइ आपेल आंगुर जोंफोरसो जेबोखौनो मोनजाया फिसा नोंहाबो माबा माबि जानो लुबैदोंबा बा माबा माबि ड्रेस उनु लानो लुबैदोंबा नोंहाबो खामानि मावनो थांग्रा खालायदो आरो नङाबा नोंसा आफाजोंनो हाजिरा मावनो थांग्रा खालायदो है खि दरखार लाखियो खेला कुकुलुकुसो आङो कुकुलुकु खामानि मावनो गैया आङो नोंहा मोजां मेथाइ आखाइ जानो लुबैदोंबा मोजां लानो लुबैदोंबा नोंहालाय खामानिखौ मावनो थांथारनांगोन आरो बिदि न'आवनो ओरैनो बेखार थाबाय थाबालाय अबाव गोथाव मोनजानोसै आपेल आंगुर मोनजानोसै फिसा है आइनाबा आरो बे बाथ्राखौनो बुंबाय थायो थै खोनासंनो बासै दे आङो बिमा नालाय बुंखागोनानो आरो सिन्था नाङोलै फिसा सिन्था ओइ बिबारि जोंफोरनि आखायावथ' दा थाइसेबो फैसा गैयालै आब' फैसाथ' गैनाया गैया र' होनबा जोंफोर गोदान बोसोराव माबोरै खाना जागोन बिबारि आब' जेबो सिन्था खालायनाङा मैगं दङ ना मैगं फाननो लांबावगोन आङो मैगं आब' लाइ मैगं एसे दंबावो बेखौनो फाननो लांगोन आङो जेनथेनै बेदर आधा किल' बायनो मोनबानो जागोन दे आधा किल' मा फुवासे मोनबानो जागोन दरसे मोनजाबाबो जेबो नङा साब्रैल'सो जोंफोरो ओं आब' धोन्दियाबो एसे दंबावो र' धोन्दियाखौबो एसे लांबावगोन गाबोन लांगोन र' आब' आङो जागोन दे लांनो हागोन दे आब'मोन नाय फैसा अबाव मोनखो सोर होनाय नोंनो रावबो होआखै आंनो आब' आङो जोंहानि लामायाव मोनदोंसो आब' जोंनाव मा सोरबाफोर फैनायमोन नामा जोंहानियाव रावबो फैयाखैमोन माथो होनबा सोरनिथो थालांखोबा आङो नायथिंदोंमोन सोरनिबा गलांदों ना मायो होननानै मानसिफोरखौ नुगोन ना मायो होनना नायथिंदोंमोन नाथाय माथो रावबो गैया दाबा सोरनि गलांखो आब' मोजाङानो जाबाय दे जोंहा निउ इयाराव खाना जानो हासिगोन मोजाङानो जादों माने दाबा सोरनि गलांखो सोरबा जुदि नागिरफैयो अब्लानिया हरफिनगोन दे आब' जागोन दे मोजाङै दोन फैसाखौ आब' ओमफ्राय रावबो जुदि फैसाखौ नागिरफैया होनबाना जोङो खरसा खालायनो हागोन न' गोदान बोसोराव जोंफोरा अमा बेदर खाना जानो हागोन न' जागोन दे नंगौ दे ओमफ्राय टिल्लुआलाय आब' आङो फैसाखौ मोननानै माबा थांदियानो र' थांनि र' एबारो थांनाय नागिरहैनाय मा एसेबां गाज्रि गथ' बियो दाबो फैला न'आवनो लोमजानायानो मोजाङै हामाखै ओंलै देवानि जाथारबाय र' मानसिया र' फैथों र' न'आव र' आङो फैसाखौ न'आव दोनना फैग्रोनि मोस्रोम बाकसफोराव मोजाङै सोना दोन दे फैसाखौ जागोन दे ओमफ्राय बिबारि फोजोंसारा फन हरबावाखै नामा हरथ'वाखै र' फन हरबा रिसिभ खालाय आरो मोजाङै रायज्लायबानो जाबाय मानसिया नोंसानाव फैनो नागिरदों रायज्लायगोन थेवब्लाबो आगोलनि बायदि एसेबां मोजाङै रायज्लायालै आङो बा एसेबां रागा औलै आब' रागा दंसाबो आंनियाबो आब' नंगौ आंनियाथ' आरो बुंनो नाङा बेरहांसो रागा जोंखायो गुमै हरदो खोना नोंसा गुमैयानो र' हेलौ दहाय सोरजों वाइटिंमोनलै लाइमोन आब' सासे मा सन्देह खालायखायो गोसथोनायखौनो मायो नों गाबोनबो फैला थांथ'ला दे बिबारि मोना थाथ'नो होदो थायाबाबो गाज्रि मोनगोन ना आंलाय नोंखौ फैगोन होननानै बेसेबा रंजाबाय थादोंमोन सनालै थाब फै नोंखौ बेसेबा नायनो लुबैदों आङो जागोन दे आङो साननैसो थानानै थांगोन नोङो फैयालासेनो थानाङा दे सना फैथारनांगोन नोङो नङाबा आंनो थांगोन देलै नंगौ फै आरो मा फै आरो माने नोङो फैया आरो थेवबो थांगोन दे साननैसो थानानै थांगोन फैयाबा नोंखौ थांगोन दे आइमोनालाय माथो खालायदों दङो मालाय सानैबो संनाय खावनायाव बेस्थ' नंगौ ओमफ्राय दहाय
दहायलाय सोरजों वेटिं जानायमोन नोंलाय? लोगो फन हरदोंमोनलै सना। लोगो सेंग्रा ना सिख्ला? हे मा सिख्ला जालाबायनो सेंग्रा आरो। थगायाखैथ' नोङो? थगायाखैलै सना मानो थगायनो। थगायाबाथ' मोजाङानो। दे होमबा दोनथ'नोसै बे आंखौ बिबारिया लिंगासिनो। दे होमबालाय। बे लाइमोन सासे खालि सन्देहल' खालायथारो आरो। मार आंखौ मालपुवासो जानो लुबैसोबायलै। गाइखेरनि साहाजों मालपुवा दा आं अबाव मोननो? फाग्लायाबो दाहालागै मोनफैला नङाबा आंनो बियो मालपुवा बानायना होगौमोन। असभ्य फिसाजोखौबो नागिरनो थांनो होबाय, गैया नागिरनानै मोनाखिसै पापि थाख्लाया। आरो नै सासे आरो गायदे गिलास मोखाङा साला माखौबा मा हाथाय सानाय जालायखो? थाख्लायाबो मोनफैला ना मायोलै, मोनफैनो टाइम जाबाय माथो। थै मालपुवा जागौमोनलै आंनो दा सोर बानायना होनो? दिनै जुदि आंनि आइ आफाया थांनानै थानायमोनब्ला बिसोरो आंनि थाखाय मालपुवा बानायना लाबोगौमोन। थाख्लाया आंखौ जेबोखौनो बुजि मोना नुदो, हारसिं गालाङो आंखौ। सासेबो रुवाथिबो नागिरना होफैया। हाय रे आंनि फुटा खाफाल। आइलाय आफालाय नोंसोरो गैयैखाय आं दिनै एसेबां आलाय सिलाय जानो लुबैबाबो जानो मोना। आइलाय आफालाय